थारायबारि गामिनि रायजो राजाफोरा गामिनि गंनै दालांखौ गावसोरनो सोलिनो आन्था बानायना लानो गोनां जादों। गोलाव 17 बोसोरनि हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF सरकार आरो आथिखाल प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारनि अनसुंथाइ मोननायनिफ्राय दिनैसिम जानगाराव थानो गोनां जादों थारायबारि गामिनि रायजो राजाफोरा। बिसायख'थि समावबा बायदि दोलोनि बायदि दैदेनगिरिफ्रा गावसोरनो राजखान्थि मुलाम्फानि थाखाय रायजो राजाफोरनि भट लानो थाखाय गोबां बाथ्रा होबोदों। नाथाय बिसायख'थि जोबखांनाय उनाव सरकार दाखांनायनि उनाव दिनैसिम बावगारना नासयना दोनजानो गोनां जादों थारायबारि गामिनि रायजो राजाफोरा। क'क्राझार जिल्ला 13 नं बावखुंग्रि बिटिसि बियाबनि सिङाव थानाय हरिनागुरि BCDCनि बेन्दोङाव थानाय थारायबारि गामिनि रायजो राजाफोरा सरकारनि जेबो मदद मोनाखैब्लाबो सोलिनो थाखाय औवानि बैसां होना गंनै दालांखौ बानायना लानो गोनां जादों। दैज्लां बोथोर सौफैनायखौ नोजोर होनानै थांलाय फैलाय खालामनो थाखाय नखर नखर औवा खांलायना गामिनि गंनै गोजाम दालांखौ बानायना लानो गोनां जादों थारायबारि गामिनि रायजो राजाफोरा। जाय दालाङा हान्थामेला आरो आबाद फोथार गामिनि गोथैसालिसिम थांग्रा, बेनि अनगायैबो क'क्राझार सहरसिम औवाबारि जाना बारस'लांग्रा गोनांथार दालां। गोलाव सम दालाङा बायग्रबलांनायनि थाखाय भुगिनांना दं थारायबारि गामिनि रायजो राजाफोरा। बुंनो थाङोब्ला लोमजानायखौ लायनो थाखायबो एम्बुलेन्स हाबनो जेबो खाबु गैया। जाहोनाव गोब्राब जेंनाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों रायजोफोरा। दिनै खौरां बिजोंनि गेजेरजों आथिखाल खुंथाय गोहोआव थानाय प्रमद बर' दैदेननाय बिटिआर सरकारखौ थारायबारि गामिनि रायजो राजाफोरा गुरैयै खावलायहरदों जाहाथे थाबैनो बे नांगौ जानाय दालांखौ लुफुंना होना हान्थामेलानि जेंनाखौ सुस्रांना होयो। ओइ दामोदरसिम लामायाव थाङोमोन। बे दा मेन फिजौले लामामोन। दा बे BPF सरकारा 15 बोसोर खामानि मावनायनि उनाव बै दावरायघाटजों बेखौ लामाखौ लायनानै हौरै सेन्टाराव लांबाय। दा बे ससे लामाया खमसे खम बे 1 किल'मिटारसो जागोन अनुमान। बे लामाया जोंहा दा खुनु गैया, दालांनि प्रब्लेम दङ। थांलाय फैलाय हान्था मेला बेजोंनो बयबो थाङोमोन, जोंहा सर्टकाट जायोमोन। बै औवाबारियाव ओंखारो बे लामाया। बिनिफ्राय बेसिम जोंहा जुदि जायोमोनब्ला बिदिनो सर्टकाट मोजांमोन। दा जों सरायघाटजों गिदिंनांगौ उसुबिदा, हाल मावनाय खेदाल मावनाय दहाय जोंनि गावबुरा होनखाबाय जखन जोङो सरकारखौ जेबो दुसिनो थाङा, खिन्थु सरकारा एसे नायनांगौमोन जे जों जे बोसोरे बोसोरे जे बेहाय 15 बोसोर साख्रि मावबाय बिसोरो BPF सरकारा खुनु जोंनि फारसे जों फैसा लुगैयाखै, जोंनि बे खामानि दालाङाल' बानायनानै होथों। आरो दा गोदान सरकार दङ UPF सरकार, बिथांमोनाबो दिनै बेफोरखौ खेल खालामाखिसै। थाखा दंना गैया आं बेखौ बुंदा आंबो आसा खालामो जाहाथे दा BPF सरकारा आरो दा BJP सरकार जाहैबाय, जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा जाहाथे अननानै बे खामानिखौ मावना होयो UPPजों लोगो लानानै। आं बेखौनो खावलायो। बे मोनसे दालां आरो बै मोनसे दालां आरो बेजों लोगोसे दालां मोनसे जाबावो, बै स्कुलफोर फैग्रा गथ'फोर दं, बैबो दालां मोनसे गाज्रि। बे मोननै खामानिया मोनथामसो खामानिया जाहैबाय जों जोबोद गोजोननाय मोनगौ। रावबो दैदेनगिरिफ्रा नायफैयाखै नामा? दैदेनगिरि नायफैयो, खोथा होयो, खिन्थु जेला इलेक्सन जोबखांबाय खामानिया गैया। खामानि गैया। इलेक्सन जोबखांबाथाय खामानि गैया। मावगोन होनोसै। दा जोंबो बेखौ बुंनांसिगौ, बे बावना थायो नामाथाय आं बेखौ बुंनो थाङा। खिन्थु जोंबो उसुबिदा माने उसुबिदा जोंहा बहुत जानानै दं। दुखु मोनब्लाबो उफायथ' गैला। जों सरकारनि भटआव लिरबाथाय खालामथ' हाया। दा जोंना बेनो खावलायनाया जाहाथे जोंनि थारायबारि गामिनि रायजो राजाफ्रा गुबुन बे हरिनागुरि मानसिफ्राबो जाहाथे बे खामानियाव थांलाय फैलाय उसुबिदा जाया। जाहाथे सरकारा UPP सरकार दा बर्थमान दं आरो BJP सरकार जोंनि चिफ मिनिस्टार हिमन्त बिश्व शर्मा सारा जुदि बेखौ अननानै बे दालांफोरखौ जे मावनो होयोबा बहुत गोजोननाय मोनगौ। नोंथांमोना निस्सय रांथ' खरसा जायो दा? जोंहाथ' गावनि माबा श्रम दान होनानै दा बर्थमान मावगासिनो दं। 15 बोसोर जों मावबोदों। श्रम दान होयो औवा थसे गावबागाव न'नि लाबोयो, खामानि मावो। उफाय गैया, जों बेखौ हाल खेथि मावनांगौ, दैलाङाव थांनांगौ आरो मानसि गोथै गारनांगौबा जों बिजों थांनांगौ। जोंहा लामा गैया। बैयाव जोंहा ससान घाट दं, बैयाव आसार खिथियाव ससान घाट दं, बाहाय जों थांनांगौ। गथिखे आंना बेनो जे सरकारा एसे अननानै बेखौ खामानिखौ दालां मोननैखौ खमसे खम बै दालां मोननैखौ मावनो होयोबा बहुत गोजोननाय मोनगौ। बेखौनो आं नोंथांमोननि खाथियाव मिडियानि सायाव गुरै खावलायनानै धन्यबाद जासिबाय। गोजोन्थों। मुङा बाबुराम बसुमतारी, गामिया थारायबारि। आं बे गामिनिनो गावबुरा। दिनै जोङो रायजो राजाया बे दालां बायनायनि थाखाय दिनै रायजो राजायै ओंखारनानै बे खामानिखौ मावनो आखायाव लादों। जों बहुद बोसोरनिफ्रायनो औवानि दालां खालामनानै दिनै हाल खदाल हालेवलांनो थाखाय जों बे दालांजों थाबायनांगौ। मानसि गोथै थैनायाव जोंहा बे दालांजों लांनांगौ, बेनो मेन लामामोन। नाथाय 15 बोसोराव BPFनि सरकारावबो बे दालांखौ जों मोननो हानाय जायाखै। आरो जों दानि
सरकारावबो जों मोननो हानाय जायाखै आसा खालामो दानि सरकारा निस्सय नायगोन दा बेखौ जों नेगासिनो दङ दा बिथांमोननिफ्राय मोनसान्दिखौ जोङो बे औवानि दालांजोंबाबो सोलिथ'नो होननानै हाल खदाल मावनो होननानै बेखौ जोङो रायजोयै लैहोर लैहोर फैनानै ओंखारनानै मावो बेखौ जोङो बोसोरै मावनांगौ जायो बेयो अराय सम जोरनानै थाबाय थाया दंफां आरो औवानि दालां दा जोङो सोलिथ'नो थाखाय बेखौनो मावनानै गामिनि मावनो गोनां खामानिफोरखौ मावनो हानायनि थाखाय जों सुबिदाखौ खालामनानै लायो दा जों रावबो सरकारखौ जों दुसिनो साना माने जों अनसुंथाइसो लुगैयो जाहाथे अननानै बे दालांखौ मावनानै होफैब्ला जोंनि थाराइबारि गामिनि मानसिफ्रा हाल खदाल मावनायाव गोथै सह गारनो थांनायाव बा हान्था मेलायाव सुबिदा मोनो बेखौ आङो प्रमद बर' सारनिसिम आं आसा खालामदों आरो बिटिआर सरकारा निस्सय सानसेब्लाबो जोंनो सुबिदाखौ हरगोन होननानै आं आसा खालामो बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय माबे जाबाय ब्लक आरो भिसिडिसिआ मा जोंनि ब्लकआ थिथागुरि ब्लक भिसिडिसिआ हरनागुरि भिसिडिसि समस्ति हिसाबै बिटिसि समस्ति हिसाबै 11 नं बावखुंग्रि गंसे दालांखौ बानायदों दा जोङो दा दिनैनि दिनावनो जों गंनै दालांखौ बानायनांदों बै सानजा फारसेबो एखे रोखोमानो बेखौ जों खावनै रायजोआ बाहाग खालामलायनानै जों मावनाय जादों दा जोंहा दैज्लाङा सफैबाय हाल खदाल मावनायनि समावबो फैथारबाय बे दालांखौ जुदि बानाय हायाब्ला जोंनि हाल खदाल मावनायानो बन्द' जागोन आरो जों सोलिनो गोब्राब जागोन बिनि थाखायनो जों रायजो राजा दिनै लैहोर लैहोर फैनानै बे दालांखौ मावनो थाखाय जों आगान सुरदों आरो जोङो मिडियानि थ्रुयै जाहाथे सरकारा खोनाहोयो बा सरकारा अननानै जोंनो अनसुंथाइ हरो बेखौनो आसा खालामनानै जोङो मिडियाफोरखौ लेंहरनानै दिनै जोंनि थाराइबारि गामिनि दुखु गोनां खामानि मावनाय आरो लामा गैयैखौ जाहाथे लामा मोनो बिनि थाखाय जों आसा खालामनानै मिडियानि जुगै जोङो सरकारनिसिम मिथिहोनो थाखाय लेंहरनाय जादों बेखौनो बुंनानै आं फोजोबनाय जाबाय बबे बबेथिं ओंखारलाङो बे लामाया बे लामाया थ्रु औवाबारि गोलैगोन बे PWD मोन बियो PWD बाबो जोङो बहुद बोसोरनिफ्रायनो अन्थाइ थाइसेबो जों होनो मोनासै सेन्ट ग्रेभेलबो मोनाखै दालांखौबो जों बिदोंमोन मोनाखै नाथाय जों दुसिनो साना बेबा सरकारब्लाबो जों लुगैनायाव होनो हायाबो जानो हागौ माबा मोनसे थानो हागौ उनावब्लाबो जों मोनगोन होननानै आं आसा खालामदों सानसेब्लाबो सोरबा